मेहेरनि बिग फेन बिथांमोना जोंखौ वेलकाम खालामबाय आरो वेलकाम खालामखांनायनि उनावहाय आं मोनसे बाथ्रा बुंनो सानदों बेयावहाय सासे आब'आ जोंखौ लेंहरदों माने सना मोनदों जाहैदं बियो बे सनाखौ बै बिगुमानो हरफिननो गोसो जादों जायनि जाहोनाव बिथाङा आंखौ लेंहरदों ओमफ्राय दा बिथांनि जायगायाव जों थांगोन आरो मा ओमफ्राय नै बेनो आब'आ बेयाव दङ बिथाङा सनाखौ हरफायो ना मा बाथ्रा बेखौ जोङो नैबे आब'आनो आरोना मा नाम ओरैनो आब'ना लुसिया बसुमतारी आब'आ सनाखौ मोनदों जाहैदों माने बबाव मोनदोंथाय आब'आ बेयावनो आरोना बे माबायावनो बे माबायानो गोरो बर' बाथामारियानो बर' बाथामारियावनो मोनदों आरोना सोरबाफोर जुदि सना गोमादोंब्ला माला मोननाय सानदेयाव थांनाय सानदेयाव आरोना मा थारिख गोग्लैगोनथाय बियो दिनैथ' माबा जाबाय 31 जाबाय 29 नामा माबा 29 थारिखआव मोनदों बायदि होनदों आरोना आब'आ दा आब'नियाव थांसै नङा होमबा दा बे सिङावहाय आब'नि न'आव हाबसै आब'आ माबा मावो मा होनोमोनलाय WPT आव खामानि मावो आरोना आब'आ जाय स' आब'आ दायो थांदों लायनो थाखाय मेहेर आरो खोमदोन मा बुंनो सानो नैबेनि सोमोन्दै औ जेनेबा जे आब'आ मोनबाय सिरि थायासै बेथ' पकेटाव गोसोआवहाय मोनसे माने लाखुमानाय हिसाबै माने लाखुमानाय जेनेबा आं लाखुमानोसै बेफोरबायदि गोसो गैया आरो बेनाव माने औ बेहाबा बेसेबां लाख थाखानि बायदोंमोन बे सनाखौबा बे न'खरावबा दंना गैयामोन बेफोरखौ बायदिसिना साननानै जेनेबा बे न'खरावबा गोरिब ना माहाजोन बेफोरखौ साननानै जेनेबा गाव हरफिननो गोसो जादों आरो गोसो गोथारै आरो नङाबाथ' बे लानोबो हायोमोन गोसो गाज्रिबा दा बियो बिदि गोसो गाज्रि गैया बिनियावहाय माने खुला आरो बेनो आब'आ जेनेबा नोंखौ कन्टेक्ट खालामनानै बे भिडिअखौ बानायनो लेंहरदोंमोन आङो दाख्लै इभिनिं वाक खालामदोंमोन सानडे खालि आंनि उन्दैखौ लानानै जोङो लामाजों थाबायबाय थादोंमोन बे बर' बाथामारिनि लामाजोंनो दाना बे टाइमावनो मा जाखो जोङो थाबायबाय थानाय समावनो मोनसे सना गोलैनानै दंमोन आरो दा आं बे सनाखौ मोनदों ओमफ्राय आङो बे सनाखौ मोननानै आङो लानो लुबैयो आरोखि बे सनाखौ आङो BM सोदोब माबायाव चेनेलाव प्रकाश नार्जारिनो कल खालामबाय आरोखि कल खालामनानै बेखौ सोरबाफोर बेखौ लेंहरनानै आङो जेनेबा आं लानो गोसो गैया नालाय लेंहरबाय आङो बेखौ माने बिगुमानो जाय गोमाजादों बे माने मोनफिननाय बायदि बेनिखायनो जाय गोमाजादों बे खोन्थाहरबानो जाबाय आरो ना जाय गोमाजादों खोन्थाहरदों थांनाय सानडे आरो ना 29 थारिखसो जायो नामा 29 नि इभिनिंआवहाय बे सनाया गोमादों आरो बे 29 नि इभिनिंआव जाय सना गोमाजादों नैबे क'क्राझारनि डन बस्क' लामाजों मा होनोमोनलाय बे पार्कआ मा होनोमोनलाय गौरां पार्क साइडथिं थांनायथिं लामाया बेयाव गोमादों आरो ना बर' बाथामारि एरियायाव गोग्लैदो बियो ओमफ्राय बे आब'आ बे सनाखौ हरफिननो नागिरदों आरो ना ओमफ्राय दा आब'आ माने गावनियाव लानो गोसोब्ला हायोमोन आब'नि आखायाव लागासिनो दङ ओमफ्राय आब'आ गावनि गोसो गोथारजों बे सनाखौ लायालासिनो बेखौ जाय बिगुमा बेनो हरनो नागिरदों दैथायहरनो नागिरदों बेनो गोबां मोजां जथेस्थ' थेंक इउ आब' नोंथाङा जे नङाबा सोरबा बायदिबाथ' लानानै ओरैबायदि दोनखुमानो नांला मोनबाय होननाय जागौमोन आरो खिन्थु आब'आ बेफोरबायदि सानासै बेबायदि बयबो जानांगौ नङा होमबा बेबा मा खस्थ' खालामनानै खामायदोंमोन बे रांखौबा नङा होमबा आब' स' बिनि थाखायनो आब'आ बेखौ हरनो नागिरदों आरो ना माने जाय मानसिया गोमाजादों बिथांमोना कल खालामदो नाम्बारा जाबाय 7740039057 जोंनि BM सोदोब चेनेलनि बे कन्टेक्ट नाम्बार बेयावनो कल खालामनानै आरो स्क्रिनावबो होगोन बेयाव कल खालामनानै नोंथांमोनहा गावनि गोमानाय बा बेखौ खोन्थाबानो जाबाय खिन्थु जोंनो नांगोन ग्रामा बेसेबां आरो लोगोसे बेसेबां केरेटआव बायनाय ओमफ्राय आरो लोगोसे मा डिजाइननि बेखौ जोंनो खोन्थाबानो खिन्थु बे सनाया हिन्जाव मानसि गानग्रासो दै माखासे डनेसन खालामनो नागिरदों आरो ना दैबानाफोरनि थाखाय जोङो जुदि थांनाय जायोब्लाथाय बे फैसाखौ जों होनानै फैगोन ओमफ्राय बे आब'आ 500 रां हरनो नागिरदों नामा जों बेखौ आखाइजों जों आजावनो जाबाय थेंक इउ आब' खुलुमनाय थाबाय 500 रां आब'आ हरदेरबाय आरो ना ओमफ्राय लोगोसे जाय मानसिया बे सनाखौ माने बे सनाया गोमाजादों आरो ना
बे मानसिया इमिडिएटलि कल खालामबानो जाबाय आरो लोगोसे बे आबनावनो बे सनाखौ दोनलांसै बे आबनावनो थाथों आरो जेब्ला नोंथांमोना बे भिडिअखौ नायो अब्ला बे नोंथांनि सना होननानै नोंथांमोना जुदि प्रुफ होनो हायोब्ला बे सनाखौ नोंथांमोना लांनो हागोन आरोना खमावबो आब'नि बुंनाय मथेब्ला बे 50,000 बा 40,000 बेसेबांसो मिथिया आरोना खिन्थु आब'नि आन्दाजाव 50,000 सो जागोन बायदिखौ बुंदों आरोना स' थेंक इउ सो माच भिडिअखौ नायनायनि थाखाय जेसेबां हायो बे सनाखौ शेयार खालामबानो जाबाय बे सनानि भिडिअखौ शेयार खालामबानो जाबाय गोजोननाय थाबाय आब' थेंक इउ सो माच बुंनो थाबाय आब'